सोरहा न'खराव मा दावराव जादों बेखौ थांनानै खुनु खोनासंहैनांगौ दरखार गैया। मालाय बिसि नांलायदों बिसि सल्भ खालामगोन। गुदिबो मिन्थिया बिजौबो मिन्थिया मालायनि पार्सनेल खोथाखौ लानानै नंबां जाबां बाथ्रा दोनलाबायनाय बेजों एखे। हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा माखासे हिन्जावफोरनि फेसबुकआव भाइरेल जानाय। स' दिनैनि गुबै टपिकआ बेसो रायजोफोर। स' जायफ्रा फेसबुकनि भाइरेल जानाय माखासे हिन्जावफोरनि आखल केरेक्टार बेफोरखौ नायनो जायफ्रा मोजां मोनो नोंथांमोना फुल वाच खालामबानो जाबाय आरो जोबजासे नायलांबानो जाबाय। फारसेथिं जोंहा माखासे हाबा जाखानाय हौवा हिन्जाव गाबगु खुबगु ओरैबायदि गोबाख्रबलायदों, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट नुलांनो मोनगोन। जोंहा दा गुबै बाथ्राया बेसो रायजोफोर, माखासे जोंनि बर' आइजो गथ' सासे सानैनि बिमा हाबा जाखानाय नङा होनब्ला? दा बिथांमोननि फेसबुक बिथांमोननि रिल्सफ्राव जोंनि हौवा माहारिया बा साफा सानै 100आव अनलि सानैसोल' मानसिया बिथांमोननि रिल्स फट' भिडिअ'आव गाज्रि कमेन्ट खालामहरो जाहैबाय। दा बिथांमोननि रिल्स भिडिअ'फ्राव गाज्रि कमेन्ट खालामहरनायनि दायनिगिरिखौ ओरैबायदि गाज्रि राव ओरैबायदि गाज्रि भाषाजों रायदों। दा नोंथांमोना बेनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। दा आंनिफ्राय बुंनो गोनाङा बिसोर रायजोफोर, जाबायदि गाज्रि राव गाज्रि लेंगुवेज गाज्रि बाथ्रा रायदों बे थिग, नाथाय जाय कमेन्ट लिरग्रा बेखौ रायनो हागारै बिथांनि जोनोमगिरि बिमा बिफाखौसो रायनायखौ जों नुनो मोन्दों रायजोफोर। दा बियो थारैनो जोंनि बर' समाजनि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां बिथांखौ जों बाख्नायथाव। दा नोंथांमोनानो कमेन्टनि गेजेरजों बिजिरनानै लिरनानै हरबानो जाबाय। थारैनो बेफोरबायदि जाय कमेन्ट लिरग्रा बेखौ रायनो हागारै बिथांनि जोनोमगिरि बिमा बिफाखौसो जों रायनायखौ नुनो मोनगासिनो। दा नोंथांमोना बिनि बेलायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला रायजोफोर आङो स्क्रिनाव होबाय, स' नोंथांमोना नायलांदो स्टेप बाय स्टेप। माथो हाबनाया हाबदोंमोन हाबाय आङो खनब्रैसैनो माथो नोङो हाबनाया बे जानो हाया खनब्रै गाहाम हाबनानै बोरै गोंना होनना थगायनो हाखो नोङो? बोरै नोङो बेबायदि सासे जाम्बि मानसिखौ बेबायदि खालामखो? हो एन्जरखौ सोर हासिया लाजियाखिन हो। गोरोन्थिया सोरनि, हौवानि ना हिन्जावनि, बेखौ बिजिरनो थाखायथ' समाज दं, रायजो राजा दं। ओरैनि रायजो ओरैनि राजा, मोननै गामिनि रायजो राजा दं, मोननै न'खरनि मानसिफोर दं, बिमा बिफा दं, गारजेनफोर दं, गोरों गोराफोर दं। बेखौलाय मा जोंलाय आरो मा बुंनो रोङो? दा आं बुंगोन बेखौल', बे जायनाखि रोनावबाय थायो फेसबुक माबा माबि ससियेल मिडियायाव रोनावबाय थाग्रा बिसोरखौसो बुंगोन आङो। आं हिन्जावनिबो हौवानिबो साइड लानानै बाथ्रा बुङा, बुंनोबो दरखार गैया। मानो होनोबा जों जेबो गुदि खिथा बिजौ मिथिया नालाय, मालायनि प्रब्लेमफोरखौ मा जादों मानि थाखाय बिदि जादों। दा आं बे रोनावग्राफोरखौसो बुंगोन आरो। बै जोंनि न' खाथिनि साखाथिनि मानसिफ्रा इन्जुर होगथाब जोंनि न'नि साखाथियाव लामाफोराव बबेबा उसुङाव थाखोमानानै जे खोमा ओरै होलायनानै देहेला देहेलि जालायनाय बाथ्रा खोनासंफैयो। मानि थाखाय दावराव जादों बेफोरबायदि खोनासंनाय आरो बे फेसबुकफोराव गुदिबो मिन्थिया बिजौबो मिन्थिया मालायनि पार्सनेल खोथाखौ लानानै नंबां जाबां बाथ्रा दोनलाबायनाय बेजों एखे बिसोर। बे मालायनि न'खराव दावराव जाबा उसुङाव थानानै खोनासंग्रायाबो बेनो, बे फेसबुकआव गुदि मिन्थिया बिजौ मिन्थिया रोनावलाबायग्रा मानसिफ्राबो बेनो।
बेनो आरो बेफोरबायदि जानाङा मानसिनि मोजां गियान नङा बेयो सोरहा न'खराव मा दावराव जादों बेखौ थांनानै खुनु खोनासंहैनांगौ दरखार गैया मालाय बेसे नांलायदों बेसे सल्भ खालामगोन जोंहालाय बेखौ उसुङाव थांनानै खोनासंहैनानै मा मोननो जेसेनो नों मालायनि दावरावखौ इन्जुराव ओरै खोमा होख्राब उसुं गाबथाब खोनासंहैगोन एसेनो नोङो मालायनि सुनिखौ जा गावनाव बोनानै लाबोनाय जायो थिग बेबायदिनो फेसबुकआव दा जा रोनावदों बुजिबो मिन्थिया बिजौबो मिन्थिया हौवानिबो जेबो मोजां डिटेल्स मिन्थिया हिनजावनिबो जेबो मोजां डिटेल्स मिन्थिया रोनावगासिनो बिसिनियावबो सानसे बे गाज्रि बारा फैगोन फाला बदलसो बे मालायनि दावरावखौ खोनासंहैनानै इसुं गाबथाबग्रानावबो सानसे बे दावरावा जागोन बे फेसबुकआव रोंलाबायग्रानावबो सानसे बे गाज्रि बारा फैगोन ओंखायनो मानसिखौ जाहा थाहा मोनदों होननानै बेफोरबायदि बुंला नाङा जों मानसिसोथ' इसोर नङा गोरोन्थिया बयहाबो जायो बे गोरोन्थिया माला फैयो जों बेखौ मिन्थिया जों बेखौ हमदांनो हाया जुदि जों गोरोन्थिया नै एथ' थारिखआव फैगोननो एथ' बारायाव फैगोननो बिदि होननानै मिन्थिखायोबा जों आरामसे एरायनानै थानो हायो गोरोन्थि माखौ होनदों जायखौ बेयो खोन्थानानै फैया सोरनिबा जिउआव जाफ्लाङोसो दा बेनो आरो आं बेखौसो बुंनो सानदों हामा सोरबा न'खराव दावराव दावसि जायोबा बेफोरखौ खोनासंनो नाङा नों न'आव खोनादों सिरिथा गावबागाव खामानि माव बेखौ खोनासंहैनो मा दरखार नंगौना नङा आरो फेसबुकआवलाय मा हौवानि न'निफ्रायबो एसेबां गाज्रि रिएक्सन फैयाखै हिनजावनि न'निफ्रायबो एसेबां गाज्रि रिएक्सन नों आंहासो उगनायगासिनो दावराव जागासिनो मानि थाखाय बेखौलाय नों आंहासो बारा गाज्रि खालामो बेफोरबायदि जानो नाङा बयनिबो जिउआव मोनसे नङा मोनसे गाज्रि बारा फैयो बे माला फैयो जों हमनो हाया गोरोन्थिया मानसि हिसाबै बयहाबो जायो दा आं बेखौनो बुंगोन आरो बिसोरखौ हामा बेफोरबायदिखौ लानानै दावराव दावसि जानो नाङा समाज दङ नंगौना नङा हिनजावनिबो समाज दं हौवानिबो समाज दं गोरोन्थिया सोरनि गावसोर रायलायगोन गावसोरनो समाधान खालामगोन नङा होमबा जों नों आंहालाय बेयाव ससियेल मिडियायाव फैनानै मा मोजां मा सल्भ खालामनो हानो सोरखौ हायाना बे आरो मा बुंनो आरो मालायखौलाय सोरां बसुमतारी गासिबो जों खायो बाजैया मादायाल' गोसोम ने बाजै नोमानि मादाखौ ओरै दख'नाजों माबानानै नायथां गुफुरना गोसोम हायोब्ला ग्लाब सोलाबो मिथिबाय अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो नुखाबाय खोनाखाबाय नङा होनब्ला दिनैहाय फेसबुकआव माखासे भाइरेल जानाय बर' जोंनि गथ' सासे सानैनि बिमा बिथांमोननि जे बाथ्रा बिथांमोननि जे खुगानिफ्राय ओंखारनाय राव भाषा ओरैबायदि लेथ्रा कमेन्ट लिरनायाव गासिबो नुवा जानो हागौ कमेन्टखौ गासिबो फराया नंगौना नङा दा कमेन्टनि जायगायाव बिथांमोना भिडिअ लानानै ओरैबायदि गाज्रि कन्टेन्ट लानानै फैदों बुंनो दा बुंसै गासिबो नुनाय गासिबो खोनानाय ओरैबायदि गाज्रि लेंगुवेज स' नोंथांमोना नुखाबाय नङा होनब्ला दा अब्ला रायजोफोर नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब